Gunosop थांनांगौआ रेक्स जालायना बायदि थांगासिनो बे फाग्लायाबो ओंखारनो नांथाराखै Oh no! Gunosopआव खालिबारि स्कुलाव डिउटिफोर जाना साबियाबो अबाव थाखोब्रा हाखु दाखुबाथाय जारलाथारलै थाबथाब जानाय गैया मारै गारि सालायब्रा अबाव थांनो नागिरदोंब्रा Gunosopआव मानो गोरा थांफिन गैयाखौबा आन्दा सब आलु सब चिकेन सब खोनादों अमालाय मा जालायखोब्रा नै मानसिया बेयाव दंमोन र' बेनाव सों नै आदा बेयावनो जिरायना दं माथो औ फंबाय फै जिराय खबरा मोजां ना फंबाय खबराथ' मोजांलै आदा नाथाय मोनसे खोथाना मा जालाय Gunosop माने माब्रा Gunosop मानेथ' बियो फंबाय गंफ्रोमबो गामियाव स्कुलाव जायो बे मोनसे जाबाय उत्सव गथ'फोरनि जाय स्कुलाव माने गथ'फोरखौ सोर बांसिन रोंगौ सोरनि स्कुला साफा साफ सिखोनसिन बैफोरखौ नायनाय जायो आरो जायनि स्कुलनियाव गथ'फोरा गोरोंसिन स्कुलफ्रा साबसिन बैफोर स्कुलनो दान बान्थाबो होनाय जायो बिदि आरो दे होमबा फंबाय नों जिरायथ'दो आंनाबो खामानि दं ओइनो सासेया फै आंहा बेखौनो जाग्रासो सानदों आं थांसै